there ain't no stopping us. Fly without boarding pass. Couldn't catch me, I'll be moving fast. Call me a shooting star. Let 'em know who you are. Flying up in a bar. Wish on a star. क्या हिस्सा है यार? हाँ? Call me a shooting star. Hey guys, welcome back to my YouTube channel. Nora nuakhै maskखौ खुलिनांगोन र'. गोलोमजोब्बाय माथो. सिथर नुजोब्बाय खावलायाव. ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनो ओंखारदों. दिनै मोनसे पार्लाराव फैदों आंजों आबो सासे. नुदोंना नुवाखैथाय? आं फैनो गोसो गैयामोन अब्लाबो फैबाय आरो. ओमफ्राय पार्लाराव फैदों हेयार स्पा खालामनो. थ' माबायदि खालामो बेखौनो देखायगोन आं. नोंसोर नायबाय थाबानो जाबाय. हाय रन्टिबा. क्या हिस्सा है यार? क्या हाँ? नै खर'खौ सुनो नागिरदों इयावहाय. सैनो खानायखौ सुगासिनो मोजां नुवाखैदां. दा नोंसोरनो देखायगोन आं माबायदि मास्कखौ गाननांगौ नालाय ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनायनि थाखाय. ओंखायनो मास्कखौ खुलिथ'ला दै. खोनादोंना खोनायाखै मोजां न' मिथिला. When I got them breast implants, I said I'm moving too fast. Didn't even. नै सिङाव बिफोरबायदि मोजाङानो. हौवासाफोरासो खालामो बेयाव बिराद मोजां जागोन आंनिबाथ'. दादा सिउ. You want shining like it's neon, rock like kings. नुदोंना नुवाखै आंखौ? मटिटि ओंखारदों माथो. सेम्पु खालामगासिनो नैबे आदाया. কিমান লয় ইয়াত দাদা হেয়ার স্পা কৰা? हेयर स्पा का 600 800 1000 अलग अलग होता है. मैला बायदिसिना थायोना खानायाव सिथाबनानै. ओंखायनो फार्स्टआव इखौ माबाना लाग्रो. साफा खालामना लाग्रो. नै आदाया खालामगासिनो दं. हौवा मानसियासो खालामो. अबभियासलि मोजां खालामो बायदि मोनदां. आंनिखौ सोंदोंमोन आरो आंनिया बेसे आंनाबो सिगाङाव खालामनायमोन दा खेंग्रा खेंख्रि जाजोब्बाय. ओमफ्राय 3000 एबभ होनदों खालामनायखौ आरो आंनिखौ. ओमफ्राय आङो डिसकाउन्ट बिबावदोंसो. अब्ला नेक्स्ट जासिगोन आं नोंसोरनो देखायनोसै. नै बिदि खालामनो लाबाय. दा सेम्पु खालामखांबाय. ओमफ्राय दा नैखौ खालामगासिनो दं. फर्स्ट स्टेप अभी स्टार्ट होने वाली है. मा बायदिसिना दं नै नायनानै ला. आंखौ माबायदि नुदों? कमेन्ट खालाम दै. कमेन्ट खालाम. आदाया बुंगासिनो दं आंनि भिडिअखौ आंल' नायोना बेलेगाबो नायो होननानै. आंखौ माने रावबो नाया नालाय ओंखायनो बिदि होनदों. नोंसोर नायगोन ना नाया? नाय दै. No, there ain't no stopping us. Fly without boarding pass. Couldn't catch me, I'll be moving fast. Call me a shooting star. Let 'em know who you are. Flying up in a bar. Wish on a star. Time to show 'em who's in charge. नहीं बा. इधर देखो. Shooting stars. Didn't even get to cross.
नै आदा दा मा खालामगोन बेखौ नायदों बे आना पाबि deh पवित्र पत्थर मैं itu Korea saja itu কি ভৰাই দিলে লাউডুম দুমকে দাদা অ হা हेयर स्टीम ना बेखौ हेयर स्टीम होनो दैबाना जायाखै नामा तेजपुरावथ' बारा जायाखै दैबाना नै हेयर स्टीम लागायबाय आं ओरैजायबो भिडिअ बानायगासिनो हा गाज्रि मोननाङा नोंसोरो रुन्थि आब'खौ हनै माबायाव मंगल ग्रहआव थांगोन बायदिसो नुबाय साइन्टिस्ट बायदि नुहरदों नामा साबस्क्राइब जन बर' मा होनदों साबस्क्राइब खालामदों दे आब' मोजां मोजां भिडिअ नटिस आपल'ड होब्लानो जाबाय दे अके नोंसोर खोन्थाहरबाय था माबायदि भिडिअ बानायनांगौ दे you are not getting difficulty in breathing sis गय जादोंमोन आं दहाय गारबायाव एसे नांथादों सरि डन राकेब बहा दं दा तेजपुराव दं एनै पार्लाराव एनै आब'खौ मा खालामगासिनो बिराद ओमफ्राय बेसेबां फरायो आङो HS पास जानानै ITI कमप्लिट जाबाय रिजाल्ट मोनाखै ओमफ्राय O लेभेल खालामगासिनो दं नोंलाय देने बर' मा खालामनो नागिरदों नों आं माखौ मा खालामनो नागिरदों बुजियाखै खोन्थाहरलाय ओरैजायबो भिडिअखौ नायबाय था दै मोजांनो मा कैसे हो प्रवीण यादव ना जादव अच्छे हूँ और आप कैसे हो नै खर'खौ लोबखांनानै दा इदि फुगारफिनबाय टावेलजों आदाया बर' बुजिया नालाय क्या चैनल सब्सक्राइब नहीं करना है हाँ गाली देना है तो आप दे सकते हो कोई प्रॉब्लम इसको इस आदमी को गाली देना है तो कमेंट करो हाँ जेम्स नाम बताया है इसका नाम जेम्स है भैया भी नहीं बुला सकते इसको नै आब'खौ बिराद मोजां नुयोना नै खानायखौ नै हेयार ड्रायारजों माबाबाय फोरानसिगोन टें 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 हाँ ये मेरा रिंगटोन है आंखौ नायनो बायनै माबायदि नुदां Didn't even get to cross. जों थांनो नागिरबाय नै आब' पे खालामनो नागिरबाय दा थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो पार्लारটোৰ नाम কি কৈছিলে বা মই পাহৰি থাকে दामाक्स तेजपुर में है हाँ कभी आना तो बाय बाय गाइस टाटा टाटा